गिबियावनो बिटिआर एकर्डनि नैथि जे मावफुंनाय बा सुक्तिनि जे सान गाबोन 27 जानुवारि बिटिआर गोरोबथानि नैथि बोसोर गाबोन 27 जानुवारियाव जागोन। दा बिनि थाखाय आङो गासैबो बिटिआरबासि रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिदों। रायजो राजाफोरनिसिम बिटिआर एकर्डखौ लानानै हामलायथि जासिहरदों जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो नरेन्द्र मदि दैदेननाय सरकार आरो आसामाव दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दङ। बिथांमोन गासैनोबो नैथि बिटिआर एकर्ड फालिनाय सानजों लोब्बा लाखिनानै आं बिथांमोननो जोबोद गोसो सिंनि गोजोननाय आरो साबायखरखौ जासिदों। आरो भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोजोननाय फोरमायदों। आरो दिनै नैथि बिटिआर एकर्डखौ जोङो फालिनो थांगासिनो दं गाबोन। बिटिआर गोरोबथानि नैथि सानखौ गाबोन बिटिआर नाङैनो फालिनो थाग थियारि। चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जि मोनसे साखाफारा गासै दफाफोरखौ मोनसेबो थालाङाजासे मावफुंजोबगोन होननानै बुंदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। गिबियावनो बिटिआर एकर्डनि नैथि जे मावफुंनाय बा सुक्तिनि जे सान गाबोन 27 जानुवारियाव जागोन। दा बिनि थाखाय आङो गासैबो बिटिआरबासि रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिदों। लोगोसेयैनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां, लोगोसेयैनो नखर मन्त्रि अमित शाह आरो नरेन्द्र मदि दैदेननाय सरकार आरो आसामाव दिनैहाय सिगाङाव सर्बानन्द सन'वाल बिथाङा चिफ मिनिस्टार दंमोन थांनाय 2020 मायथाइयाव। दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दङ। बिथांमोन गासैनोबो नैथि बिटिआर एकर्ड फालिनाय सानजों लोब्बा लाखिनानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि फारसेनिफ्राय आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै आरो आं सासे एमएलए महरै बिथांमोननो जोबोद गोसो सिंनि गोजोननाय आरो साबायखरखौ जासिदों। जे बिथांमोननि नाजानाय बिथांमोननि मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरआ महर मोन्दोंमोन आरो दिनै नैथि बिटिआर एकर्डखौ जोङो फालिनो थांगासिनो दं गाबोन। दा आरोबाव एकर्ड खालामनायल' नङा, दिनै नरेन्द्र मदि बिथां, अमित शाह बिथां, दिनै आथिखालनि आसामनि बयजोंबो अनजानाय बयजोंबो नाजावजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जि मोनसे साखाफारा आरो अलरेडि गासै 8 सुक्तिया अलरेडि जानानै दफाया मावफुंजानानै थांबाय। बाखि माखासे दफाफोर दंबावो, बेबो माखासेया दिनै अनगयिं प्रसेसआव दङ आरो माखासेया हयथ' निस्सय बे 2022 मायथाइनि गेजेरावनो निस्सय जोबगोन। आरो अमित शाह बिथाङा खेबनै जोंनि बे बिटिआर बा आसामाव फैनानै बुंफैबाय। दा आथिखालाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंगासिनो दं जे मोनसेबो दफाया थालाङा, गासैखौबो मावफुंनाय जागोन होननानै। बेनिखायनो आङो जोबोरैनो थाबैनो जाफुंथों आरो बिनि थाखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों, लोगोसेयैनो आं बिथांखौ साबायखर बावदों। ज्ञान स्रोत, शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को, गांव को, शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा, कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं, उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया, खुलकर सपने देखो, क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ।